ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगोफोर, जोंनि जिउआव ओरैबायदि समफोर दं ने जेब्ला जों हरखाबै नुनो मोनोदि जों जोंनि लामाखौ खोमानानै लाबाय। गुबुन सुबुंनि लामानिफ्राय नङा, नाथाय जाय बाथ्राया थारैनो ओंथि गोनां बेनिफ्राय। जों जिउआव मुखुब जायो, गोसोआ डिस्ट्राक्टेड जायो, मेंग्लियो आरो लासै लासै इसोरजों जोंनि सोमोन्दोआ लोरबां जालाङो। जोंनि फोथायनाया आरो आरज गाबनायफोरा ओंथि गैयै एबा रटिन बादिल' जालाङो। जोंनि अननाया खमायलाङो। बेनिखायनो गोथार गिर्जाया जोंनो बोसोरफ्रोमबो मोनसे गोथार बोथोरखौ होयो, जायखौ लेन्ट एबा दुखु सैनाय बोथोर बुंनाय जायो। बे बोथोरा गिनायनि थाखाय नङा, नाथाय इसोरनियाव फैफिननायनि थार सम। साजानायनि थाखाय नङा, नाथाय गोसोखौ गोदान खालामफिननायनि सम। दुखुनि थाखाय नङा, नाथाय इसोरनि बोरनि थाखायसो। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, दुखु सैनाय बोथोरा मा? दुखु सैनाय बोथोरा प्रभु जिसुजों लोगोसे 40 सान इसोरारि दावबायनाय, माने स्पिरिचुअल जर्नी। जोंनि गोसो मैखुनखौ लाहार फाहार खालामनाय, जाहाथे जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनि दुखु सैनाय, थैनाय आरो सिखांफिननाय सानखौ आरोबाव मोजाङै फालिनो हानाय बायदि। आरो बे बोथोरा हाथफ्ला बुधबारजों जागायजेनो, जेब्ला जोंनि खाफालाव हाथफ्लाखौ इसोरनि रावजों जोंनि दौरिया जोंखौ फुनो आरो बुङो, गोसो सोलाय, इसोरनि रावखौ फोथाय, एबा नों हा आरो हा जाफिनगोन। बे हाथफ्लाया मोनसे गोथौ सैथोखौ फोरमायो। जोंनि समायना जिउआ गुसुं, समा गोख्रै बारलाङो, आरो बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया जाबाय इसोरानो। बेनिखायनो दुखु सैनाय बोथोरा मोनसे गोथार गिर्जानि हांख्रायनाय, जे फोथायनाय, धोरोम सिबिनाय, अननाय आरो गोथारथियाव फैफिननो थाखाय। बे दुखु सैनाय बोथोरखौ लानानै रुंसारि जानानै थांनाय जोंनि पापा फ्रान्सिसआ जोंखौ गोरलै नाथाय गोहोगोरा मावफुंनो खावलायो। नोंनि गासै गोसोजों इसोरनि खाथियाव थांफिन एबा फैफिन। बियो जोंखौ मोनसे रोखा लामाथिं थाबायनो खावलायो, जेरै आरज गाबनाय, उखैनाय, दान होनाय आरो इसिङारि सोलायनाय, माने सिंनिफ्राय सोलायनायखौ जोंनो लाबोथारनांगौ। जोंनि गोथार गिर्जाया बे बोथोराव गावनि फोथायारिफोरखौ मा मावजानो लुबैयो, जाहाथे जोंनि जिउआ बोखांजानायखौ मोननाय बायदि। जों मोनथाम आयदाफोरखौ बोसोरफ्रोमबो खोनानो मोनो ने, जेरै पापा फ्रान्सिसआबो बेखौनो लानानै फोरमायदोंमोन ने, आरज गाबनाय, उखै जानाय आरो दान होनाय एबा हेफाजाब होनाय। आरज गाबनाय, बे दुखु सैनाय बोथोराव इसोरजों जोंनि सोमोन्दोखौ गोजोर खालामथारनांगौ। गिर्जाया जों फोथायारिफोरखौ बांसिनै आरज गाबनो हांख्रायो, गोबांथार सोदोबफोरजोंल' नङा, नाथाय इसोरजों ओंथि गोनां समफोरखौ हगारनानै। सिरियै आरज गाबनाय, बाइबेलफोरखौ फरायनाय, गोथार रजारिफोरखौ बिनाय, क्रुस रास्थाफोरखौ मोजाङै फालिनाय, बेफोरो जोंनि गोसो आरो मैखुनखौ इसोरनो गेवहोथारगोन। आरज गाबनाया जोंखौ फोरोङो ने, इसोर नङाबा जों सोलायनो हाया। इसोरजोंसो जोंनि गोदान सोलायनाया जागायजेनो। उखै जानाय, उखै जानाया आदारफोरनिफ्रायल' नङा। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, गोथार गिर्जाया जोंखौ माखासे सानफोराव उपबास थानो आरो जानगाराव थानो खावलायो, नाथाय गोथौ ओंथिया जाबाय गावखौनो हमथानाय। बे बोथोरा जोंखौ गाव गावखौनो सोंनो फोरोङो जे आंनि सायाव माखौ हमथानांगौ एबा सामलायनांगौ। रागा जोंनायनिफ्राय ना, संसारनि मायानिफ्राय ना, एडिक्शनफोरनिफ्राय ना, गोग्गानायफोरनिफ्राय। बेफोरबायदिनिफ्राय जोङो
उपवास थानो गोनां ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, गिर्जाया लुबैयो दि जोंनि जिउखौ जायखि जाया खहा खालामो बिनिफ्राय गावखौनो गोजान खालामथारनांगौ। जेरै गाज्रि हुदा, गाज्रि बाथ्रा रायज्लायनाय, नङै गोजोननायफोर, जाहाथे जोंनि गोसोआ इसोरनि थाखाय उदां जानो हानाय बादि दान होनाय एबा हेफाजाब होनाय। दुखु सैनाय बोथोरनि सैथो लामाया जोंखौ जेब्लायबो गुबुननि फारसे दैदेनो। जोंनि गिर्जाया फोरोङो दि बुलि बावनायखौ अननायाव सोलायनांगौ। उपवास थानायनिफ्राय बासायजानाय रां, गोसो बोदोर जानायनिफ्राय रैखा जानाय सम, लांसुनिया गोसोनिफ्राय रैखा खालामनाय गोहो, बेफोर गासैबो अननायनि खामानि जानांगोन। सोरबा सासे हारसिं मोनग्रा मानसिजों लोगो हमनांगोन। निमाहा होनांगौ सुबुंफोरखौ निमाहा होनांगौ, निखावरिफोरखौ मदद खालामनांगौ, गुरैयै रायज्लायनांगौ। बेफोरबादि हाबा मावनायजों जोंनि बे दुखु सैनाय बोथोरखौहाय जोङो ओंथि गोनां खालामनो हायो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, अनलायग्रा लोगोफोर, गिर्जानि बे बोथोरा मोनसे दुखु गोनां सम नङा, नाथाय मोनसे सोलायनायनि सम, आरो बेखौनो गिर्जाया जों फोथायारिफोरनिफ्राय लुबैयो। केथ'लिक गिर्जायाव दुखु सैनाय बोथोरनि गोथौ ओंथिया जाबाय इसोरा जोंखौ अरायबो गुबुन मोनसेबाव खाबु होयो। बे बोथोरा मिजिंखौ फोस्रावो। बियो साफ्रोमबो पापीफोरखौ बुङो, नोङो फैफिननो हागोन। साफ्रोमबो मेंनाय फोथायग्राफोर, नोङो फिन जागायफिननो हागोन। साफ्रोमबो बायफ्लेनाय गोसो गोनां सुबुंफोर, नोङो फाहामनायखौ मोननो हागोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, दुखु सैनाय बोथोरा जाबाय इसोरनि गुरैयै बुंनाय राव जे अनजाग्राफोर, आंनि खाथियाव फैफिन, आं नेनानै दङ। बेनिखायनो बे बोथोरा नंगौ बांसिनै आरज गाबनाय, माबा मोनसे ओंथि गोनांखौ साक्रिफाइस खालामनाय, आरो बयनिख्रुइबो गोसो गोथारै अननायनि बोथोर। जों फोथायारिफोरा बेबायदि गोसो गोरबोजों खालामोब्ला, फालियोब्ला, जेब्ला इस्टार फैगोन अब्ला ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय होननानै जों बुंनाय नङा, नाथाय जोङो बेखौसो मोनदांगोन दि जोंनि फोथायनाया जौगाबाय, जोंनि मिजिंआ जौगाबाय, आरो जोंनि गोसोआ बेजों प्रभु जिसुजों लोगोसे सिखांफिनबाय। बेनिखायनो फै जों जिसुजों लोगोसे बे गोथार बोथोरनि गेजेरजों दावबायनि। जिसुआ बाख्नाय जाथों।